बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। गुवाहाटी नोगोरमानि सनापुर टीपीसीआव थानाय लक्ष्मीबाई नेशनल इन्स्टिट्यूट अफ फिजिकल एजुकेशननि मानिनां DEN प्रफेसर डक्टर बिस्वजित बसुमतारिया थांनाय हरनि 10:30 समाव हरखाबै रुंसारि जायो। बिथां डक्टर बिस्वजित बसुमतारिनि हरखाबै रुंसारि जानायाव जोंनि ओनसोल माहारिजों लोगोसे गेलेमु आरो देहायारि सोलोंथाइ बिथिङाव गेदेर खहा जालांबाय होननानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गरेस्वराव साथाम नंखाय टेट फोरोंगिरिखौ हमदों। बे साथाम आइजोफोरा नंखाय फोरमान बिलाइ होनानै टेट फोरोंगिरि साख्रि लादोंमोन। टेट फोरोंगिरिनि फोरमान बिलाइयाव गिख्रंथाव थगायनाय। मख'नो गोनांदि थांनाय 24 सेप्तेम्बर खालि बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना सा 52 नंखाय टेट फोरोंगिरिनि फारिलाइ फोसावदोंमोन। बे फारिलाइनि गेजेरजों तामुलपुर पुलिसा साथाम नंखाय फोरोंगिरिजोफोरखौ हमनाय जायो। हमजानाय साथाम फोरोंगिरिजोफोरा अनिता बर', काजुलि बर' आरो भबानी बर'। पुलिसफोरा बिसोर साथामखौ गावसोरनि न'निफ्राय हमनाय जायो। हमजानाय साथाम फोरोंगिरिजोफोरखौ गुवाहाटीयाव लाबोनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। फैगौ आसाम बिधान सभा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय मैया UPPL दोलोआ बिजाथि फोसावनायनि उनाव दिनै BPF दोलोआ 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय BPFनि बिजाथि महरै ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिखौ बिजाथि महरै फोसावबाय। मख'नो गोनांदि BPF दोलोआ आसाम बिधान सभा उफ्रा बिसायख'थियाव BJP दोलोजों लोगो जाबाय होनना BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया फोरमायदों। आरो बे समाव BPF दोलोआ 52 नं तामुलपुर बियाबनि बिजाथि फोसावथ'वाखै। BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि गेजेरजों बुङोदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जों बावैसो सान सिगां सावरायलायदों। बेखौ गासिबो मिथिजोबखाबाय। जों उफ्रा बिसायख'थिखौ लानानै आरो BPF हिसाबै जों मित्रजोटआव माबोरै हाबनो हागोन बेफोरखौ लानानै सावरायलायनाय जादों। मित्रजोटजों गोरोबनानै BPF खामानि मावगोना रोखा जाबाय। खालि फोसावनोल' बाखि। गसाइगाव बियाबाव BPF देरहागोना रोखा होनना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथियो। मैया 3 अक्ट'बर खालार खालि गुवाहाटी जिल्ला बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशनआ गोदान आफाद दायो। बे हाबाफारियाव फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय फावखुंग्रिफोरनि भाइरेल जानायनि सायाव बिथाङा बुङोदि गोबां आर्टिस्टफोरानो नंबाबो नङाबाबो एलबाम बानायदों, शर्ट फिल्म बानायदों। बेखायनो आर्टिस्ट एस'सिएशनआ जायखिजाया महरगिरिनोनो सिनायथि होआलासिनो बिसोरनि आखल आखु बेखौ सिनायग्रोनांगोन। बिनि उनावसो आइ कार्ड होनांगोन। लोगोसे जायफोर प्रडिउसार्स बिथांमोनाबो फैसा दं होननानै एलबाम फिल्म बानायालासिनो महरगिरिफोरखौ सिनायनानै मोजां मोनसे एलबाम फिल्म बानायोब्ला जोंनि बर' समाजाव मोनसे जौगानाय लाबोगोन। लोगोसे बर' सावथुन मुलुगखौ गाज्रि मुं सुवा, बेखौ गाज्रिनि फुथार होननानै साननानै लानाङा। बेबो मोनसे गोथार। बेखायनो बेखौ गाज्रि सानालासिनो गाज्रि लायालासिनो मावनो गोनां खामानिखौ मावनानै समाजनो माबा मोनसे बिगोमा होगोन होननानै लाइमोनफोरखौ खावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।